दैया माथो रानथारबायसो केन्द्रा। हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंहा दिनै गामियाव फैबाय। गामियाव थांनायाबो गोबावथारसैमोन नालाय, ओमफ्राय बेखायनो गामियाव दसे फैबाय आरोना। लोगोफोर, आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। दा आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। नै बिथिं गेन्द्राया आलु हाबाय थादों, ओमफ्राय आइया बिथिंजाय फिथा एवबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। साहाजों जानो थाखाय आइया फुङावनो फिथा जगार बानायबाय थादोंमोन नानै ओरै एवगासिनो। जा साफा नुखादों नै जारेद जारेदनो ओइथिं एवगासिनो नै, ओमफ्राय फारसेथिं साहा फुदुंबाय थादों आरोना नै बिथिंजाय गेन्द्राया दालि ओंख्रि संखाबाय नै फुङाव जानायावनो दालिखौबो सानसुनि संफाखादों नै, ओमफ्राय दायो सानसुआव संला दालि, ओमफ्राय लाव बाथोन एवसै, ओमफ्राय नै फुङाव जानो थाखाय आलु बाथोन सिफ्लेबाय, ओमफ्राय ओरै ओंखाम ओरै दालि आरोना लोगोफोर। नै जों दा दसे गामियाव ओंखारलांनो नागिरबाय लोगोफोर। गामियाव दसे थांनानै फैनोसै जोङो। नै गारियाव थाव सोफैग्रोबाय जोङो लोगोफोर, ओमफ्राय बिनि उनाव गामियाव थांसै। बारा गोजान नंखाया गामियावबो, बिदिनो 5 मिनिटसोल'खा, खाथिखा, जोंनि बरमानिफ्राय खाथियानो जाखायो। ओरै सिदा मसलपुर टाउन थांबाय लोगोफोर, ओमफ्राय नै जों बेजों हाबनोसै। नै बेजों हाबबाय, ओरै मसलपुर थांबाय, ओमफ्राय जोंहा गामिया बिथिं हाबबाय आरोना लोगोफोर। बाथाबारि हाबनाया बाथाबारि गामिनि मोनफैबाय जोङो दा नै लोगोफोर न'आव। दैसो नायग्रोबाय सासेया, फुख्रिनि दै। बिसिबुरजा रानदों? हा? आंबो नायनि र' दसे, फुख्रिनि दै नायनि र'। मा? माथो रानथारबाय, दैया माथो रानथारबायसो केन्द्रा। आया दैयानो गैला हनै, दैया रानबाय नै नोगोदनो, दाख्लै खम गोथौमोन बियो। रानदोंथ' दैया, सिगांहाय आं फैबा बिदिनो खामोनथ', ओमफ्राय एसे रानबावनांगौ। बेयावनो जिरायनानै सारदोंमोन ना जोङो। गैलाहाय लेवार बाबा। ओमफ्राय थालिर फिथाइ नुदों बेलाय, ओइ थालिर फिथाइया बावबो दङ। हाग्रा दुजोबथारबायलै माथो केन्द्रा। हो? हाग्रा दुजोब्बाय बारियानो नै। ओइलाय थालिर, ओइलाय थालिर फिथाइ दं नैबाव। बेरे मानो केरासिन मोननांगौ, मानो केरासिन मोननांगौ। फाथै नालेंखर गैला जोंना थालिरा गायनो। फिथाइया जाजायो दा। जाजागोन मैखुनखौ लांगोन। ओइनि थालिरा थैखोना माखो नायलाय। अजा बोरायसो जाबाय।
ना जोंहा गामिनि न'आव फैनानै उसुमै खाबाय, बिनि उनाव खिफि बेन्दों खाबाय, ओमफ्राय थास' दान्थाबो खादों, ओमफ्राय बिनि उनाव मैदुफुल खादों। फान्थावा नायलाय गेन्द्रा गोमो मोनो थाइसे। फान्थावा नै फान्थाव लथा नामा बे? मैगं खानो होथारदों। जोगोनारा नालाय नोंनि खर'आव? जोगोनारा गोरलै गोरलैनो। मैगं गायसिगोन खोमा नै लांदां खालायजोब्बाय ओरै। बेफोर हाग्राखौ आइमोना साननैसोनि उनाव खामला लानानै एवफैजोबनो नागिरदों लोगोफोर। हाग्रायावबा स्रां नुसिगोन आरोना बेखौ। खामला लानानै फैसिगोन आइमोना साननैसोनि उनावनो। थिलिवासो बाखोना माखोरा? आंना सेन्देला दाबो हिन्दुस्तान पाकिस्तानैनो दं नै बोखानो बायोहां मोजांसो नुयो आंहा। आयै उसुमै मैगं। आंहा उसुमै खादों आरोना उसुमै आं उसुमै होनो ओमफ्राय आइमोना जारि होनो आरोना लोगोफोर। आं उसुमैखौ खाबाय थादों ओमफ्राय मैदुफुल हाननायखौ भिडिअ खालामनो मोनासै, ओमफ्राय थास'बो दानदोंआनोमोन बेखौबो आं भिडिअ खालामस्रानो मोनासै। ओमफ्राय बोराया खिफि बेन्दों खाबाय थादों आरोना आंनि लोगोफोर। बे भिडिअआ दाख्लैनिनोमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय दा हाग्राखौ एवखांजोब्बायानो, ओमफ्राय आं भिडिअखौ नागारनो मोनाखैमोन, ओमफ्राय दिनैसो नागारनाय जाबाय आरोना लोगो। बिथिंजाय दिनै मंगलबारबो, ओमफ्राय फुजा होखांबाय आङो लोगो।